Puilano lamsogo media kijing romno ang TIPPA ni Vice President Krishan Debbarma kan gana tongo TPMA ni Secretary Omillo Debbarma tai gana tongo Correspondent Debbarma yang kuku tongo sin jitu Debbarma ke ang tini ni press meet ni asol koglam sana bagai TPMA ni Secretary no yaparoan belai ke hambai marwo tini TPMA tai TIPPA ningai जोंनि कायसा नांखुबानि प्रेस मिट खानान बागै जों नरक जतन माइ रेहिनका ताई तिनि प्रेस मिट फाइनाय जत आनि किसिं सं आनि किसिं मीडिया संनो जतन न हामबाय याफारो तिनि जों साख्लायनानै एबा नरकनि बुसकांग तुबनानै नायमान खाबोसे थांनाय सालो खुम्पुई एकाडेमी स्कूल नि गोबांमा स्टूडेंट रक हाय गोबा आरो जे रोंस्रोङै तंनाय रक गोबांमा लाहार पातिमुं हाय गोबा पद्रेपद जों जाल तंमानि ओंके मियानि सालसानि सिगां फुंनि स्कूल नि एनएक्स क्लास 2 परि रोंस्रोङै तंनाय हिरा देबबर्मा बुफान बुमुं मिलन देबबर्मा दैसा कुकुर कामिनि आबहाय बरकनि रिजाल्ट टाइमाव फाइब्रो एक्सिडेंट ओंखा स्कुटि बाय आबोनोसो सिगांबो गोबां मानो उराम उराम आबहाय ओंखा हायपानो जों TPMA ताई TIPPA मिलिवै अमाहाय जे उसकांनि सालो मियानि सालसा सिगां 9:15 मिनिट जे स्कुटि बाय एक्सिडेंट माने यागुलो बेलायखे बो सागु दुकुमानखा पुइला बरन खेंबार हासपाताल हरजाका आबुनि उलो जिबिसा खामनागो बन हरजाका इंगे आबहाय रकनो जों सिनि मथानि इंगे वान सुगैनो जों आबहायनो स्टेप नाहारका जों स्टेप नाहार माने इंगे सिनि आबहाय कायसनु खुंनि सिनि बुमा बुफा हंजानाय रकनि बोसा आबों के कायसा थिनां बुमा बुफानि कायसा इमां बोसापति रनो काहाम खालायनायनि आबहाय गाबनो तैनो जों वान सुग लायै जों सिनि ADC हापांनि रोंबेदेकनि बारजामानजाक रोंथाय लुका हामग्रायनि सामुं तांनाय बारजामानजाक मोजां चित्तरंजन देबबर्मानि थानि जों डेपुटेशन लायखा मिलिलायै मियानि सालो डेपुटेशन रमानि यागलो सिनि ओ कपि टु जों PU एडुकेशन नबर जाखा सिनि ओ डेपुटेशन रमानि व सिनि बरकनि थानि जों कोइमुं नारखा आजागा दंगो दा टु कन्स्ट्रक्ट ए सेफ्टी speed breaker in the route in front of Kumpui Academy main gate. They can provide a guard who can lead the student in and out of school gate safely. To provide construct safe route shifting arrangement for the guardian parents of student. Our case in Kaitams or जे सिनि कोइमुं ब्लाया फारमानि यागुलो सिनि ADC हापांनि बरम ग्रां रों बेदेकनि परजा मानजाक मोजां चित्तरंजन देबबर्मा सिनि ककनो खनाका खनामानि यागुलो न आबुनि सारिगनो कायसा कपि अर्डर कपि तिख्लायका जे स्कुलनि स्टुडेन्ट रक न नायकलनानि बागै खरक बुरै पिउन न रजाखा यां काय खुम्पुइ एकाडेमी स्कुलनि एनेक्स कायसा यां गेट टु कायसा आबहाय के लगे लगेनि इमिडिएटली एक्शन नाहारमानि बागै ADC हापां ते रोंबेदेकनि बारजा मानजाक मोजां चित्तरंजन देबबर्मा ते ADC हापांनो जों बेलाय बेलाय किसिनि मावथाने इंगे हामबाय याफारो पाइथाको सिनि कबंमुं तंगो सिनि दफानि बिसिंगो जे खुम्पुइ स्कुलाव रोंस्रोङै तंनाय हायकेबो खुम्पुइ स्कुल सिमिया गोबांमा स्कुलावनो सिनि बरकनि बुमा बुफा हांजानाय रकनो सिनि TIPPA Tiprasa Photo Media Association
त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन नि बखाक्तै सिनि लुकरकनो बुमा बुफा हंजानाय रकनो सिनि कबबुं तंनाय बुमा बुफा हंजानाय रक निजिनि बसारकनो स्कुलाव तुनफायप्रो नाहारप्रो जतनो नायकुलुइ बारजानावै आबा हायके स्कुल थांथिनि फायथिनि लाइसुतिनि नायकुलुइ काहामके तन्नानि बागै जों सिनि म थानांगै नरनि थानि कबबुं याफारो आबा हायकेनो जों सिनि बसाबति रकनो जों बाहायके नायखंनाय सिनि बसाबति रकनो जों बसुक जरति हामजाक मोनि बिसिंतैनो रों फोरोंगै नायकुलुइ काहामके तन्नानि बागै जों तिनि अप्रेस मिट मा खालायख्या ताइ थिनांगो खुंफै स्कुलनि स्टुडेन्ट रक हायके गोबां आलगा स्कुलनि स्टुडेन्ट रक आबहाय लाहार पाति मुंगो एक्सिडेन्ट रक ता अंथुम आबनि बागै जों जतनि फासिंगो बुमा बुफा हंजानाय रकनि फासिं स्कुटी बाइक सालायनाय रकनि फासिंगो बसिनि कबबुं नारागो स्कुल बुसकां रगो नायकुलुइ तुरुक तुरुक सालगुइ लायनायनि बागै जों जत लुकरकनो सिनि खा काहाम लुकरकनो सिनि तिप्रासा फोटो मीडिया एसोसिएशन ते त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन नि बखाक्तै नरनि थानि कबबुं याफारो।